खुलुमबाय लोगोफोर आं माने कि बे देरहासार इस्लारिया इउटुबारा जे आंखौ बुंदों लोगोफोर अलरेडि साथाम साब्रै साबाजों बियो हाबा जाखाबाय होननानै आंखौ हाबा जाखाबाय होनना बुंदों साथाम साब्रै हौवाजों हाबा जाखाबाय आरो बर्थमान सोरजोंबाबो दंबावो बेफोरबायदि खोथा बुंदों बियो देरहासार इस्लारिया आंखौ मोजाङै सिनायो बै समाव जेब्ला बियो आंखौहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन ना सासे लोगोनि माने बिदिनो माबा जादोंमोन बावहाय जों ज' लोगो मोनलायलायदों ओमफ्राय आङो आदा होननानैहाय रायलायदों आरो थारमाने बियो आंखौ मोनसे फट' खेबदों ओमफ्राय सोरनिफ्राय नाम्बार लानानै आंनोहाय फट'खौ हरदों आरो आंनि सिंगेल फट' माने फट' खेबनानै हरदों ओमफ्राय माने रायलायनाय जादों आरो हाय हेल' खिन्थु बेबायदि मेसेजआ गैला जेबो माने बुहुत दिनै 2 बोसोर जाबाय बेजोंहाय आङो सिनायलायनाया होमबाबो आंजोंहाय खिन्थु आं रायलायनाय जायाखै लोगोफोर थ' ओमफ्राय बियो होनदोंखि आंखौ बिदि साथाम साब्रैजों हाबा जाबाय हिन्जाव माहारिनि बदनाम हिन्जाव माहारिखौ मारै होनदों हिन्जाव माहारिखौ बदनाम खालामनो नाङा हिन्जाव माहारि जानानै बिदि खालामनो नाङा खिन्थु उनजों आंना फिसाजो सासेबो दङ बियो 10 बोसोर जाबाय 11आव हाबसिगोन 11आवनो हाबबाय लोगोफोर ओमफ्राय माने माखासे खोथायाव माने आंजोंहाय फिसाजोआ थाया मानो होनबा बे आंनि हासबेन्डनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ नायजानो बायो आंखौहाय माने आंखौ गाज्रि सानो आरो डिभर्स जाबाय नालाय ओमफ्राय माने आंनि फिसाजो माने आं सानो बिराद हास्थायो आं दिनैसिमबो हास्थायो आंनि फिसाजोखौ माने आं हास्थायो गोसो गोरबोजों मानो होनबा जोंहा सानैजों ओमफ्राय मिलायलायनो हायैयाव जों डिभर्स जादों लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव लोगोफोर आं सैथो खोथाखौनो बुंदों दे आं मालाबाबो नंखाय खोथाखौ बुङाखै नोंसोरो मोजांमोन गाज्रिमोन जिखुनु आंनि रिप्लाइ होनांगौखौ आं होदों लोगोफोर माने भिडिअआ बुहुत गोलाव जासिगोन लोगोफोर नोंथांमोना बालायलायगोन खोनासंनो बेखायनो आङो बेफोरबायदि आंनि पार्सनेल खोथाखौ आं खोन्थाया होननानै आं ओमफ्राय बेल' आङो सानै मानसिजों हाबा जादोंमोन लोगोफोर खिन्थु आङो फार्स्टनिखौथ' फार्स्ट मालाय हिन्जाव लानानै संसार जागासिनोखा जाबाय थाथों मोजाङैनो जालांथों मोजाङैनो जाथों आं रावनिबो गाज्रिखौ लुबैया मानो होनबा मानसिफ्रासो आंनि गाज्रिखौ लुबैयो आं मालाबाबो रावनिबो गाज्रिबो आङो बुंफेराबो आरो आं मालायनि गाज्रिखौ लुबैफेराबो जाबाय आरो नै मैखोमजोंहाय बेबायदि जाबावबाय खिन्थु मैखोमाथ' आंनि हौवाबो नङा आंनि हासबेन्डबो नङा जास्ट जोङो खामानि दामानि बेफोरबायदिनो रायलायदोंमोन ओमफ्राय बि जे आंखौ बेबायदि ब्लेकमेल खोथा बारा गाज्रि राव बुंगोन बेफोरबायदि आं जेबो सानाखैमोन आरो दिनैसिमबो थ' जानानै थांबाय ओमफ्राय जाय मानसिफ्रा मैखोमनि जानानै आंखौ गाज्रि बुंदों ओमफ्राय हिन्जावाबो आंखौ माने उल्था बायदिसिना बुंहरदों नोंसोर सानैजों मा जादोंमोन मा जायाखैमोन नोंसोरो सानैजों आंखौ मानो आपडेट होनांगौ माने मानसिफोरखौ गोदान मानसिफोरखौ फन नाम्बार होयै लगायबायनानै होदों ओमफ्राय आं फन रिसिभ खालामनाय जायाखै ओमफ्राय आङो फन रिसिभ खालामनाय जायो आं न'खरनि मानसिफोरनो होनानै आं फनखौ कल बेक खालामहोनाय जादों ओमफ्रायहाय बिसोरो जेब्ला आंनि न'खरनि मानसिया कल बेक खालामफिनो अब्ला रिसिभ खालामा आरो जास्ट आंखौल' माने गाज्रि मेसेजजों बुंहरो ओमफ्राय गाज्रि बुंहरनो नागिरो खिन्थु आं रिसिभ खालामाखै फनखौ ओमफ्राय मैखोमा आंखौ दमहोबाय थाखानायखा जुदि आं नोंजों माबा मोनसे जायोबा नोंखौ ओरैनो हगारा होनबाय थाखानायखामोन सिगांनिफ्रायनो खिन्थु आंखौहाय जुदि माबा मोनसे सोरबाया मैखोमनि जानानै आंखौ जुदि माबा मोनसे खालामोबा माबा मोनसे लामा सामायाव आंखौ नोजोर गाज्रिजों माबा मोनसे बुङोब्ला बेबो गौनाय नङा आरो मैखोमनि जानानै जुदि माबा बुङोबा आंखौ खिन्थु पुलिसनो इनफरमेसन होनानै दोननाय जाखाबाय ओमफ्राय आंखौ जुदि माबा मोनसे बुङोबा लामा सामायाव माबा मोनसे नोजोर गाज्रिजों बुङोबा बेखौबो ओरैनो हगारनाय जानाय नङा लोगोफोर बेखौ आङो खिन्थानानै दोननाय जाखाबाय आंखौ माने जेबो रावबो मा होनो जाखो माबा मोनसे जुदि खालामनो होननानै गाज्रि नोजोरजों चान्स लाबाय थादोंबा ओरैनो गनाय नङा लोगोफोर मानो होनबा पुलिसनो इनफरमेसन होनाय जाखाबाय लोगोफोर ओमफ्राय बेल' लोगोफोर आंनि हयथ' लाक जादों होननानैहाय बदनाम खालामबायगासिनो नोंसोरबायदि ओरैनो बेखार नङा आङो बेसेबां हायो आङो थांनानै थासान्दियाव खामानि दामानि मावनानै जालांगोन होननानै हास्थायबायनानै खामानि दामानि मावलाङो आङो मिथिबाय नोंसोरो दिनै सिनायहोजोब्बाय गाज्रि नोजोरजोंहाय इउटुबनो फेसबुकनो शेयार खालामजोब्बाय नोंसिना जेबो भिडिअ गैया नामा गावबागाव भिडिअ खालामबायनानै लाबोबायना खिन्थु बिराद रागा जोंखाबाय आं मिथिबायना मानसिना भुल जायो मानसिना आंना भुल जादों दे लाइफआव आं बुजिस्लाबनो हायैयाव आं भुल जाबाय जालांबाय थांबाय खिन्थु आंहाबोथ' आं मोजाङै थांनानै थाना दङना नोंसोरो गाज्रिखौल' मानो नुयो मानसि जागोन होननानै आं साना मालाबाबो सरि लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आरो आं बेफोरबायदि भिडिअ लाबोनाय नंला बेनो लास्ट दे लोगोफोर